खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां आरो दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। दिनै गिबि रादाबखौ होनो लादों नोंथांमोननि थाखाय बावैसो आसाम सोरखारा बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल रावफोरनि थाखाय आलादा बिथोनगिरिखौ बेखेवनाय लोगोसे बर' रावखौ आसामनि सोरखारि लोगो राव महरै बाहायनो लानायखौ बाथौ आश्रम जथाइ आफादा गोसो गोथारै बरायदों। बाथौ आश्रम क'अर्डिनेशन कमिटि एबा बाथौ आश्रम जथाइ आफादनि जानानै गोसो गुदुङै बावहरदों आफादगिरि अजित नार्जारी बिथां आरो लोगोसे गाहाय नेहाथारि हांगामा बर' बिथांमोना। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोना मोनथिखागौ बावैसो बर' राव आरो गुबुन ट्राइबेल रावफोरनि थाखाय आलादायै बिथोनगिरिखौ आसाम सोरखारा गनायनानै बेखौ बेखेवनाय जाबाय। बे बुब्लियावनो बाथौ आश्रम क'अर्डिनेशन कमिटि एबा बाथौ आश्रम जथाइ आफादा गोसो गोथारै बावहरदों जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों। नायगिरि नोंथांमोननि थाखाय नैथि रादाबखौ होनो लादों। नैथि रादाबाव दङ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनि रैखाथि बसुमतारी आरो लोगोसे बिनिनो सासे लोगोआ गोमानानै थानायखौ मोनफिननाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। गोमानाय सानै गथ'फोरनि मुङा जादोंमोन सासेया सनिया बसुमतारी आरो गुबुन सासेया रैखाथि बसुमतारी। सासेया थाखो 8 आव फरायोमोन आरो सासेया थाखो 7 आव फरायोमोन। गोमानाय गथ'खौ मोनफिननाय अक्सिगुरि गामिनि थागिबि रामोनदा बसुमतारी आरो सान्ति बसुमतारीनि गोमानानै थानाय फिसाजो रैखाथि बसुमतारीखौ नागिरनानै मोनफिनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। रैखाथि बसुमतारीया थाखो 8 आव फरायोमोन। बिफाया फोरमायहरनाय बादिब्ला रैखाथि बसुमतारीखौ सोरबा दुथांफोरा किडनेप खालामदों होननानै सन्देह खालामदोंमोन। नाथाय बावैसो बेखौ बाक्सानिफ्राय मोनफिननाय जाबाय होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोना सिन्था दा खालामदो, बे गोमानाय सानै गथ'फोरखौ मोनफिननाय जाबाय। जाथायखौ संदाननानै मोनथिनो मोननाय बादिब्ला न'खरनि सुबुंफोरा फोरमायहरनाय बादिब्ला थांनाय 10:30 रिंगायाव दैमुगुरि सेरफांगुरियाव गावसोरनि लोगोफोरजों मारुति गारिजों गाखोनानै थांफादोंमोन। गोबाव सम थामहिनबा मोनारोम जानायलाय कल खालामदोंमोन। बेयाव रिसिभ खालामना बिसोरो बाक्सायाव दंफैयो होननानै खिन्थाहरो। नाथाय गथ' सानैया माब्रै आरो माब्रै सहैखो खिन्थास्लाबनो हरस्लाबनो हायाखै। दसेनो कल खालामना नायफिनबा हाग्रा बंग्रा थाखुमानासो दं, जोंखौ थगायना फाननोसो लाबोदों होननानै गथ' सानैया फोरमायो। उनावहाय गथ' सानैया खारखोमानो नाजायो। उनावहाय लांखारग्रा सुबुंफोरनिफ्राय गथ' सानैया खारखुमानो हाबाय होननानै मिथिहोहरो। नाथाय दुखुनि खोथा दे बिसोर सानै गथ'फोरा मोनायाव सानैबो हाग्रा बारिनि सिङावनो थाखोमाना थानो गोनां जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो लोगोसे मबाइलाबो सुइच अफ जानायलाय न'खरनि रावबो सुबुङा 10 खालाराव बे सानै गथ'आ माब्रै दङ बेनि जेबो खौरां मोननाय जायाखैमोन। नाथाय मोजांनि बाथ्रा जे दिनै 10 खालाराव बे सानै गथ'खौ बाक्सानिफ्राय बोखांफिननानै मोननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे मोनसे जोबोद मोजांनि खोथा। नाथाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ जों सांग्रां खालामनो नागिरो जे नोंथांमोननि गथ'फोरखौ जानला मोनला हारसिं दा हगारनानै हो। मानो होनबा मोनथिनो मोननाय जादों, नोंथांमोना मोनथिखागौ जे आथिखालनि बे थासारिया मोजां नङा आरो लोगोसे उन्दै गथ'फोरखौ किडनेपिं खालामनाया जोबोद बांबोगासिनो दङ। बेखायनो बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ जोङो सांग्रां खालामनो लुगैयो। नोंथांनि गथ'खौ जोथोन ला। नोंथांनि गथ'आ बबाव थाङो बा बबेयाव थांनो नागिरदों बेनि सोमोन्दै नोंथाङा बिथं तथ्य ला आरो नोंथाङा बिसायजोग्यबासो नोंथांनि गथ'खौ गुबुनजों दैथायहर। आसा खालामो गासैबो गोजोनैनो थागोन नोंथांनि न'खरनि बाय बाहागिफोरा। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननि थाखाय जों थामथि रादाबखौ होनो लादों। थामथि रादाबखौ नोंथांमोना मोनथिखाबाय जे प्रमिला नार्जारीया खास्रि बिस्रियै दुथांफोरजों सिथार जाबाय। नाथाय बे रादाबखौ नोंथांमोननि थाखाय जों मानो होफिननो लादों, बेनि थांखियानो जाहैबाय जे बिटिडिआव थानाय गासैबो बर' फिसाफोर आरो लोगोसे आसामाव थानाय गासैबो बर'फोरखौ जों सांग्रां खालामनो थाखाय दिनैनि नैबे रादाबखौ नोंथांमोननि थाखाय जोङो लानानै फैदों। बयबो मोनथिखागौ नेपालपारा सेरफांगुरि गामिनि प्रमिला नार्जारीया गावनि बेसेन गोसा जिउखौ स्टुडिअ आखायाव बोलि होनांनाय जाथाया बयखौबो समखि होदों। मानोना सोर मोनथिगौ जोंनि गेजेराव गाबोन नोंथाङाबो सोरबा दुथांफोरनि बोलि जानो हागौ। बेनिखायनो जों नैबे रादाबखौ नोंथांमोननि थाखाय जों लानानै फैदों। गावनि आंगो फिसायफोरखौ नागारना सुथुरनि आखाइजों सिथार जानानै दिनै प्रमिला नार्जारीया बिदाय लाबाय। नाथाय बिटिएडि ओनसोलनिफ्राय बुथार खोमानाय जाथाया दासिमबो बिदाय लायाखै। नाथाय मानो लायाखै बेयो जानो हागौ बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननि आरो लोगोसे गासैबो रायजो राजा बिथांमोननि गोसोआव बे सोंथिया सिखारदों। मानो जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि बुथार खोमानाय सिथार खोमानाय बेबायदि लांखारनाय जाथाया जागासिनो दङ।
क'क्राझार बिसमुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सेरफांगुरिनिफ्राय बोखांजानाय बे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि उनाव बुथारनाय जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय दिनैनि नैबे बुब्लियावबो 2020 मायथाइनि समावबो बेबायदि बर'नि गेजेराव मानो जानो मोनदों? बे खोथाया जानो हागौ बयनिबो गोसोआव बेयो सोंथि सिखारदों। पुलिसनि रिपर्टआव बुंनाय जादों जे आइजोखौ सिखा नङाब्ला दाबाजों बुथारनाय जादों। अननाय खांनाय गैयै खास्रि बिस्रि बेसेदि मुगैजाथाव जाथाया सोरबा नोरोगनि दुथांनिसो खामानि जागोन। बेखायनो सांग्रां जादो बिटिसिनि आइजो माहारिफोर, सांग्रां जादो गासैबो रायजो राजा नोंथांमोन। नोंथाङा मोनथिया नोंथांनि बाय बाहागिया माब्ला सोर दुथांनि बोलि जानो हागोन। आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुथारजानाय आइजोखौ नायहैयो आरो प्रमिला नार्जारी होननानै सिनायनाय जायो बै सिथारजानाय आइजोखौ। सेरफांगुरि सेरिकालचार बिफाननि सासे सोरखारि साख्रि आवलामोन बुथारजानाय आइजोआ। साख्रि आवला जासेयावबो बिथाङा मोनथिनो मोनबावनाय जादोंदि रुंसारि मन्त्रि नार्जारीनि बिसिमोन, जायफोरा 3 हौवासाफोर दङमोन। मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों बेनि सायाव संदाननाय जाथों। फारसेथिं बिटिसि हालामाव राजखान्थिनि दुंहाव थासारि आरो गुबुन फारसेथिंजाय फिसाय गैजायै दुखुथिया आइजोखौ इनाय अनागार खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ गोबाङानो हजम खालामनो हायाखै। थालांनाय 3 फिसाफोरनि हालोदा मा जाबावगोन दा? जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि सिखाजों दानथारनानै गालांनाय दुथांनि बिखाया मा रोखोमनि जाथावगौ जानो हागौ? अन्थाइनिख्रुइबो जानो हागौ 2 गुन बांसिन गोरामोन। बेखायनो दिनैनि नैबे बुब्लियाव बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोन लोगोसे आसामनि बर'फोरनि थाखाय बे साननो गोनां खोथा जानानै फैदों जे सानफा एफा बिटिएडि ओनसोलाव लोगोसे आसामाव बेबायदिनो बुथार खोमानाय जाथाया मानो बांनो हमदों? बेनि जाहोना मा? दिनै नोंथांमोननि गोसोआव जानो हागौ बे सोंथिया बारे बारे गले गले सिखारदों जानांगौ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव।